যতন হামবাই দীপর কাহাম তিনি 1 তারিখ নভেম্বর 2021 দীপর জনাব যে তামানি বাগে जों তিনি প্রেসমিটনি বুসকামা ফাইকা বনি উদ্দেশ্যমেন বন যে थांनायनि सारिग बा सन्जा जराब युथ आईपीएफ सेंट्रल कमिटीनि चेयरमैन जोंनि बलराम देबबर्मा ते सेंट्रल कमिटीनि एजीएस केशियार आग्रह खालायो बरक जे 5-6 जन प्रेस मिट खालामनो तैयो आं बिसा जोंनि पार्टी युथ आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर डिविजन नेंगै आं बिसा प्रेस मिट मा फाइका जोंनि युथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन ऑफिस सेक्रेटारि जोंनि बरमोना दुर्नजय रिया जोंनि मेम्बार दङ अरुण देबबर्मा जोंनि शंकर आं युथ आईपीएफ नर्थ अमरपुर डिविजन प्रेसिडेंट जगदीश जमातिया मिया निनन जोंखौ स्राय सावनि महायनो चेष्टा माखायनाय जेबो बलराम देबबर्मा को कैसा शाखा जे 29टा डिविजन तंगमानिव जतनो कम्युनिकेशन जे बरक बैतांगनै सामानि बना आंखौ फिरावानि बागै प्रेस मिटआव माखायो कारण सिनि नर्थ अमरपुर डिविजन युथ आईपीएफ तिनि कोनो फानो बरक बाय सालायजाग्रै कोनो फानो बरक बाय फोरोंजाग्रै हियाबाव लगाव तंगो सेंट्रल कमिटी निंगै केशियार सिनि डिविजन आन्दारनि तंगो हियाबा सिनि डिविजननि मेम्बर बाय बा जोंनि डिविजन एक्जिक्यूटिव बाय कोनो कथायसा थाइनि सालायजाग्रै अमायखलायनि बरक नांगो नांगेमे आप्रक पूरा जत 29टा डिविजन बाय कम्युनिकेशन टाउन होनो जे बलराम देबबर्मा सामानि बना आंखौ फिरावनाय जे जों नाय फैका 2013 नि सिमि युथ आईपीएफ ति आसायखा बनैया गलो बरनि लीडर नि कम नावैनो दिनैसो जरा खायबो तंगो ग्राम रैली खलायखा लंग मार्च खलायखा अन्नानै बरनि जे सेंट्रल कमिटी नि कम नावै जों दिनैसो जरा खाय दं कियाबा ब लोक नि ग्रै शेयर नि लोक ग्रै अमहा न कौ शाखा बनैया गलो जों वास्तव नु दं आं समाज आसनाय 13 बबुर पार्टिसिपेट खायजा जोंनि 16 बबो खायजा ताक थांनाय 2021 बो खायजा अमाहाय क्लाइबै तिनि साइथांगा आंसियार गतिलोकनि आंनै शाखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हागो अन्यान्य प्रब्लेम खायजा जोंनि 16 बबो खायजा ताक थांनाय 2021 बो खायजा अमाहाय क्लाइबै तिनि साइथांगा आंसियार गतिलोकनि आंनै शाखा जे गुबुन पार्टीफा संसायमानो हागो अन्यान्य प्रब्लेम खायमान किन्तु चिनि डिविजन युथ आईपीएफ तिनि नर्थ अमरपुर निंगै जों बरबाय थांजागिया बा दैदुल जागिया जे बरमनि दागे तै जों थांमोन कोनो ग्रै चिनि डिविजन वो जागिनि डिविजन तंनाय गाहामनो तंगो चिनि पेरेंट्स पार्टी आईपीएफ ति ए जत अर्गानाइजेशन आतिसा आईडब्ल्यूएफ टीटीएन जत बाय जों दाबै तंगो बियाबा चिनि डिविजन आन्दार निंगै केशियार चिनि बरमना मोहन जमातिया बा सत्रगण जमातिया ब तिनि जरा मिया निव प्रेस मिट प्रेजेंट तंमोन बांगै बर्तमान वानसुक सामैया देबां कबनि मुसुमाखौ महाय जों ताबनि वास्तव कोना मते खलायि तिनिसो जरातै साव साया नक पाला कायबै सो जरातै लायमानि या बाहायनो हाय नखंगो ताब खावनि खा थाङै चिनि द फानिबो मुसावै अमाहाय खलायनि तांलंथों बा खलायनि बुखा थाङैबो जेमने से सिंबाय जाखाय ओ जराव नखंगो ताब खाय कोनो प्रॉफिट रै हानि बांगै बरनो बां कयनाय नांखांखे सालसा सालनि बिसिङाव वानसबो हायनि बरनि कक सामानि उद्र खायबै काम क्रम खायबै जे पार्टी आईपीएफ जे तिक्रालेन दिमानो तै तमन हायनि हाय बर मुभमेन्ट हाबायानो उनथों आं बुजावो चिनि नर्थ अमरपुर डिविजन युथ आईपीएफ नि तरफ থেকে তে যদি সিতামই দंखांखे অন্য নম্বর 100 দंखांखे जों बरनि लगे एकदम एक पैसा फानो बर बायसिं दाजाग्रै जों बर बाय दंया तेबे आं कबनाय 29टा डिविजननि जरा युथ आईपीएफ नि जिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि हायका जत्ता एक्जिक्यूटिव छना आं बुजावो जिनि प्रेस मिट माध्यमे तंगैनो बलराम नि कगनो साजाया साजावि दंखांखे तेनि बिसिं गाखाना बिसिं प्रेस मिट माध्यमे जों जतनो जिल्ला फ्लाइरवान निमथों
dia bangsa sawo sini nor nomor production youth IPF ini tabo jorate parents party IPF itu kita kalian di mana nutanggu sing bor melawan jawa terus hamba